मस्को उसु चेम्पियनशिपआव खेबसेनो मोननै सिलभार मेडेल देरहानाय सानमा ब्रह्मखौ दिनै क'क्राझाराव बरायदों। रासिया हादरनि मस्को उसु चेम्पियनशिपआव खेबसेनो मोननै सिलभार मेडेल देरहानाय सानमा ब्रह्मआ गावनि जोनोम जायगा क'क्राझाराव सौफैबाय। इन्टारनेशनेल गेलेनाय बादायलायनायाव सासे गोख्रों लाइमोन गेलेगिरि बुङोब्ला हादरनि मादाव क'क्राझार थिथागुरि हालादल गामिनि सानमा ब्रह्मआबो सासे। मख'नो गोनांदि सानमा ब्रह्मआ दिनैसिम गोबां खेब गुबुन हादराव भारतनि जानानै असु गेलेनो खाबु मोनबाय आरो गोबां मेडेल देरहाबोबाय। बेबायदिनो बावैसो रासिया हादराव खुंफुंजानाय मस्को असु चेम्पियनशिपआव भारतनि जाना गेलेना खेबसेनो मोननै सिलभार मेडेल देरहानो हायो। सानमा ब्रह्मआ थारैनो सानमा ब्रह्मनि देरहासारनाया दिनै नखरजों लोगोसे ओनसोल, जिल्ला, हारि, रायजो आरो हादरनि बयखौबो गोग्गाहोनो हादों। सानमा ब्रह्मआ बिथांखौ दिनै फुंबिलिनि समाव क'क्राझाराव सौफैनाय बासनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो क'क्राझार जिल्ला असु एस'सिएशननि नेहाथारि तुलाराम बसुमतारीजों लोगोसे असु एस'सिएशननि सोद्रोमाफोरा आर'नाइ गानहोना बरायदों। जोबोद गोजोननाय मोन्दों क'क्राझाराव फैनानै दा। सौफैनायनि सिगां बहा खेला गेलेना फैदों नोंथाङा दिनै? आङो दा रासियाव मस्क'आव मस्क' सुस्टार चेम्पियनशिप गेलेनानै फैदों आङो। बेवहाय आङो मोननै सिलभार मेडेल देरहासारनो हादों। दिनैसिमाव नोंथाङा बेसेबांसो खेला गेलेनायनि गेजेरजों जाफुंसार जानो हाखांबाय? आङो बेनि उनावहाय आङो माबायाव गेलेगोन। आं एसियान गेम्सनि थाखाय केम्पआव दङ आरो दा आं गेलेनायनि सिगां आङो थांनाय बोसोरावबो आं रासियाव गेलेनो थांदोंमोन। बेवहायबो आं देरहासार जानो हादोंमोन। ओमफ्राय आङो इउएसएआवहाय आं वर्ल्ड गेम्स गेलेदोंमोन। बेवहाय आं 4th प्लेसाव थांनो हादों आरो। नोंथांनि गेलेनायनि देरहासारनायनि गेजेरजों ओनसोल नाङैनो मोनसे गोग्गानाय लाबोदों। जोबोद रंजाखांनाय मोन्दों गेलेनाय बिथिङाव। माबायदि फिल खालामदों फंबाय? मोजां मोन्दों, गोजोननाय मोन्दों। हारिनि थाखाय आरो हादरनि थाखाय मेडेल लाबोनो हानानै गोसोखौ मोजां मोन्दों। गेलेनायनि गेजेरजों आसाम सरकारा नोंथांनो साख्रिबो होदों। मा फोरमायगोन? मोजां मोन्दों। जों मिथिनो मोन्दों नोंथांखौ एक्सिस बिफानाव साख्रि मोनगोन होननानै। बे इयुन समावबो नोंथाङा गेलेनायनि फारसे गेलेबाय थागोन नामा? औ, गेलेबाय थागोन। इयुन जेनेरेसन गेलेगिरिफोरखौ मा खावलायगोन फंबाय? माने हार्डवार्क खालामनांगौ, बेनिफ्राय मालाबाबो गिभ आप खालामनाङा, बेखौनो आं बुंनो सानो। नोंथांनि गेलेनायनि गुबै बा इनकारेजमेन्ट होग्राया गिबियाव सोरमोन आरो दिनै नोंथाङा बे फरायसासिम बोरै सहैनो हाखो? आंखौ इनकारेज खालामग्राया आंनि बाबायानो आंखौ सिगां गेम गेलेनो थाखाय होदोंमोन। बेनिफ्राय आङो गेमखौ कन्टिनिउ खालामबाय थानानै आङो क'क्राझार सायाव सिलेक्सन मोन्दोंमोन। बेनि उनाव आं क'क्राझार सायाव गेलेबाय थानानै बेनि उनाव आं दायो अरुणाचलाव NCUआव थायो आङो। दा बेवहाय प्रेक्टिस खालामबाय थानानै आङो आंनि गेलेनायखौ आङो कन्टिनिउ खालामगासिनो दङ। गिबियावनो आङो खौरांगिरि बिथांमोननिसिम गोजोननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट उसु एस'सिएशननि जानानै सानमा ब्रह्म माने बिथांखौ जोङो बाहाय गोजोनै बरायनानै लांफैनाय जादों। लोगोसे जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट उसु एस'सिएशननिफ्राय जोङो जयैनो जाहाथे बेफोरबायदि गेलेनायखौ जाहाथे मोनबाय थानो हायो। लोगोसे बिथांनि नैबे देरहासारनाया जोंनि थाखाय माने जोबोद गोग्गाथाव आरो बेयो जोंनि मावनांगौ दायथ'। बिनि थाखायनो जों बिथांखौ माने सिगां माने बेवहाय बरायनानै लांफैग्रोनाय जादों। बेनि उनाव जोङो बिथांजों लोगोसे न'आव थांफानाय जागोन। एस'सिएशना एस'सिएशन हिसाबै मोनसे खोथाखौ आं बेखौनो सिगांग्रो बुंग्रोनो सानो, माने आंबो दा गाहाय नेहाथारि बिबानाव एस'सिएशन हिसाबै बिबान होजानाय गोदान माने नेहाथारि हिसाबै खामानि मावगासिनो दं। लोगोसे आफादगिरि हिसाबै जोंहा बिथांनि बिफायानो राकेश ब्रह्म, बिथाङानो माने आफादगिरि बिबानाव दं। लोगोसे जोंनि सारियाव दा जोंजों फैफानाय गासिबो टेकनिकेल मेम्बार माने एस'सिएशननि साफा दायथ' गोनांजोब। जोङो दा एस'सिएशन हिसाबै जोङो सानमा ब्रह्मनि देरहासारनाया जोबोद गोग्गाथाव आरो बिथांखौ थांनाय समफोरनि थांनाय माने एस'सिएशननि जायफोर बिथांमोना दायथ' मोन्दोंमोन बिथांखौ इनकारेज होबोदों आरो गोबां माने हागौखिनिखौ माने सुबिदा होबाय थादों। आरो दासिमबो जोङो दानि गोदान एस'सिएशनाबो जोङो बे टारगेटजोंनो जोङो खामानि मावनो आखायाव लागासिनो दं। थेंक इउ। सानोदि दिनै जोंनि आसाम बिटिआरनि दिनै सासे गेलेगिरिया गावनि गोख्रों नाजानाय,
गावनि थांखि गावनि टारगेटजों दिनै देरहासार जानानै फैबाय आरो बेल' नङा गोबां माने गेमावनो देरहासार जाबोगासिनो दङ बियो थांनानै बियो पजिसन लाबोआबा ओरैनो फैफेरा बिनि थाखाय बिथां सांमा ब्रह्मखौ आं उसु एसोसियेसननि जानानै थेंक इउ बावो आरो दिनै जोंनि आसाम बिटिआरनिल' नङा जोंनि भारत हादर आरो निनो बुहुत माने गोग्गानाय लाबोदों जे गथ'आ भारत इण्डियानि प्लेयार होननानै गाब्र'यो बियो सोर जोंनि आसाम बिटिआरनि सासे बर' गथ' क'क्राझारनि जोबोद गोजोनथाव बाख्नायथाव जोंनि हारिनि जोंनि थैनि गथ'आ दिनै मोजां आगबारायलांगासिनो दं दा बेबायदिनो गुबुन मोनफ्रोमबो बिबेंनि मोनफ्रोमबो स्पर्ट्सनि साफ्रोमबो गेलेगिरि लाइमोनफोरखौनो आं खावलायनो सानो जोंनि बे सांमा ब्रह्म बायदिनो साफा साफा बिदिनो आगबारायलांनो हाहैथों आरो जोंनि हारिनिफ्राय सासे नङा सासे मोनफ्रोमबो गेमनिफ्रायनो जिखुनु गेमानो जाया मानो एसिया गेम बा अलिम्पिक गेमसिम सहैथारनांगोन सहैगोन आं बेखौ आसा खालामो आरो आंहा सांमा ब्रह्मनि सायाव बुहुत आसा दङ बे प्लेयारा सानसे नङा सानसे जोंनि आसाखौ फुरा खालामहैजोबगोन होननानै आसा खालामनानै दं आरो दा आङो मोनसे आरो बिटिआर सोरखारखौ खावलायनो सानो जे सारमोनहा सुबिदाखौ होआखै नङा होगासिनो दं आरो नैबे खेबावबो आं सारखौ खावलायहरनो सानो जे बिटिआर सोरखार जाहा प्रमद सारखौहाय सारा माने नायदों नंगौ स्पर्ट्सखौ इन्टारेस्टिं होदों बेखायनो आं दिनै खावलायबावनो सानो जे फैगौ 26 जुन टु जुलाइ 1 सिमाव पुना महाराष्ट्र जानो गोनां गेमाव जोंनि बिटिआरनिफ्राय बुहुत प्लेयारफ्रानो सेलेक्सन जानानै दं आरो जोंनि क'क्राझारनिफ्राय गेलेहैथारगोन सेलेक्सन जानाया 6 जन दं दा अननानै सारा बिसोरखौ थांनो थाखाय राहा हरोबा थांनो फैनो जाहैनो थाखाय हेल्प खालामोबा आरोबाव साबसिन जाबावगोन आरो आं मोनसे गुरै खावलायबावो जाहा दावबायसा सार बिथाङा जोंनि स्पर्ट्सनिनो एम बिथाङाबो नायगासिनो दं नायाखै नङा गोबां दिनै स्पर्ट्स रिकगनाइज गेमफोरनि प्लेयारफोरखौ अनसायगासिनो दं दा नैबे खेबावबो थांनो गोनां प्लेयारफोरखौ अननानै जोंनि बिटिआरआव थानाय साफ्रोमबो लाइमोन गेलेगिरिफोरखौ मदद हरोबा आरो जौगानायाव बुहुत आगबारायलांबावगोन जोंहा जोंनि लाइमोनफोरा जोंनि बर' गथ'फोरा जोबोद खुसि जोबोद बाख्नायथाव दा जोंनि जे बे सांमा जोंनिनो फिसा जोंनिनो गथ'आ देरहासार जाबोनायनि थाखाय बेखायनो दिनै सांमा ब्रह्मजों थेंक इउजों लोगोसे आं मानगोनां सारमोनखौ जोंनि स्पर्ट्सखौ अनसायनायनि थाखाय सारमोननिसिमबो थेंक इउ आरो जोबथारनायाव जोंनि रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम थेंक इउ धन्यबाद जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relative public school@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।